गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ गोबां आइजोफोरनिफ्राय 50 लाख रां लुथिग्रा थगायग्राखौ खाबाय। मोनसे गिदिर संदाननायाव भांगाघर पुलिसआ दीपज्योति बरा मुंनि सासे थगायसुलाखौ गोबां आइजोफोरजों गुबैयै फाथैलाइ बिसिनाय आरो रांखान्थियारि महरै उदां सुबुंफोरखौ थगायनायनि थाखाय खादों। दायनिगिरिफोरा आइजोफोरखौ मोजां मोननाय आरो हाबानि समायखिरा लानो थाखाय नंखाय सिनायथि बाहायदोंमोन, खालि बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि रां खांनो थाखायल'। पुलिस रिपर्टनि बादिब्ला दीपज्योतिआ डेटिं एप्सनि गेजेरजों गावनि भुगिनांनायफोरखौ नोजोर होदोंमोन, जेराव बिथाङा अइल इन्डियानि सासे मावख'गिरि महरै सिनायथि होदोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिथाङा हाबा जादोंमोन आरो खेबथाम फाथैलाइ बिसिदोंमोन, गावनि समायनाखौ बाहायनानै आइजोफोरखौ रां होनो थाखाय हेरफेर खालामदोंमोन। नायबिजिरनायनि समाव बिबानगिरिफोरा रेबथुमनाय नम्बर AS01FK3237 जों लोगोसे गंसे आलाकाजार कार जब्द खालामदों। खौरां मोन्नाय बादिब्ला दायनिगिरिया पुलिसनि सोंनाय फिननायाव गावनि दायफोरखौ सिमान लादों। आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा बांसिन खहा जानांनायफोरखौ सिनायनो आरो उफ्रा फोरमान बुथुमनो थाखाय मोनसे आबुं नायबिजिरनाय जागायदों। नैथि खौराङावनो दङ कक्राझार जिल्ला सावस्रि आरो अनसाइ बादा बेखेवदों। सावस्रि आरो नखर अनसाइ बिफाननि रायजोनाङै हाबाफारिनि बाहागो महरै मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री रन्जित बसुमतारिया कक्राझारनि थिथागुरि गोजौ फरायसालियाव जिल्ला सावस्रि आरो अनसाइ बादाखौ बेखेवदों। बे हाबाफारिया हेल्दी ससाइटि हेल्दी आसाम बिमुं होजानाय। जिल्ला सावस्रि आफाद कक्राझारजों खुंजानाय बादानि थांखिया नोगोरारिफोरनो गोनांथार सावस्रि सिबिथाइ आरो फाहामथाय आनजाद नायनाय। बेयो जिल्लानि सुबुंफोरनि थाखाय साबसिन सावस्रि सुबिदाफोरखौ रोखा खालामनायनि फारसे मोनसे आगान। बेखेवनाय फोरबोआव मावख'गिरिफोर, सावस्रि सिबिथाइ मावथिफोर आरो सुबुं समाजनि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायजों सिनायथि होनाय जादोंमोन। बे हाबाफारिया बेसेन नाङै सावफाहामारि सुबुरुन होनानै आरो होबथाग्रा सावस्रि जोथोननि बागै सांग्रांथि लाबोनानै गोबांखौनो मुलाम्फा खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङावनो दङ आसाम सिएम हिमन्त बिश्व शर्माया आसामनि बयनिख्रुइबो देरसिन आइजो फालांगिरियारि बिथांखिखौ बेखेवदों। आइजोफोरखौ गोहो होनो थाखाय मोनसे गेदेर आगान लानायाव आसाम रावआ मंगलबाराव मुख्यमन्त्री महिला उपाध्याय अभियान जागायदोंमोन। बे बिथांखिनि थांखिया आइजोफोरनो गाव साख्रिनि थाखाय राङारि हेफाजाब होनाय। बे हाबाफारिखौ खोन्दोआव जागायनाय जागोन। आरजाथाव आइजोफोरा गिबि बोसोराव 10,000 रां, नैथि बोसोराव 25,000 रां खावसे दाहार महरै आरो थामथि बोसोराव 30,000 रां बेगर पुन्जि महरै मोनगोन। बेखेवनाय हाबाफारिया सिएम शर्माया लाखपति बेद' हाबाफारिनि सिङाव 23,375 आइजोफोरनो चेक रानदोंमोन। बे थांखिया गासै आसामाव 30 लाखनिबो बांसिन आइजोफोरनो मुलाम्फा होगोन, रांखान्थियारि उदांस्रिखौ गोख्रों खालामगोन आरो फिसा फालांगिफोरखौ जौगाहोगोन। ब्रैथि खौराङावनो दङ सिबिएसइआ थाखो 10-12 नि थाखाय गोदान सिलेबास आरो ग्रेडिं खान्थि लाबोदों। सेन्ट्रेल बोर्ड अफ सेकेन्डारि एजुकेसन (सिबिएसइआ थाखो 9 निफ्राय 12 सिम फरायसाफोरनि सोलोंथाइनि रोंमोनदांथिखौ साबसिन खालामनो थाखाय 2025-26 सोलोंथायारि बोसोरनि थाखाय फराफारि आरो ग्रेडिं खान्थियाव सोलायनाय फोसावदों। 2025 मायथाइनिफ्राय थाखो 10 नि फरायसाफोरा मोननै बोर्ड आनजाद जागोन, मोनसे फेब्रुआरियाव आरो गुबुन मोनसेया एप्रिलाव। बबेखानि थाखो 12 नि बोर्ड आनजादफोरा बोसोराव खेबसे खुंजाबाय थागोन, जाय 12 फेब्रुआरि 2026 मायथाइनिफ्राय जागायगोन। सिबिएसइआ मोनसे 9-पइन्ट ग्रेडिं खान्थिबो लाबोगासिनो दं, जेराव फरायसाफोरनि दिन्थिफुंनाय राननायनि सायाव बिथा खालामनानै ग्रेडफोरखौ होनाय जागोन। थाखो 10 नि फरायसाफोरा उथ्रिनो थाखाय मोनफ्रोमबो आयदायाव बाङाइसिनाव 33% नम्बर लानांगोन। बोर्ड रोंग'थि बिथायारि सोलोंथायाव गोसो होदों। थाखो 10 नि थाखाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो इनफरमेशन टेक्न'ल'जि आरो थाखो 12 नि थाखाय गोदान सायख'जाथाव आयदाफोर दाजाबदेरदों, जेराव डिजाइन थिंकिं आरो गोदान दिहुनथाय दं। बाथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 44.50 रां खमायदों।
गुवाहाटी, दिल्ली आरो कलकातायाव फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना खमायदों। गुवाहाटीआव 1 एप्रिलाव फालांगियारि एलपिजि सिलिन्डारआ मोनफ्रोमबो सिलिन्डाराव 44.5 रां खमायदोंमोन। 19 किल'ग्रामनि सिलिन्डारनि बेसेना दा 1958.50 रां, जाय 2003 रांनिफ्राय बाङाइ। दिल्लीआव 19 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 41 रां खमायनाय जादों, जायनि जाहोनाव बेनि बेसेना 1762 रां जाहैबाय। कलकातायावबो बेबादिनो 44.50 रां खमायनाय नुनो मोन्दों, जेराव गोदान बेसेना 1868.50 रां थि खालामनाय जादों। गुवाहाटीआव अनसुंथाइ गैयै सांग्रां गेसनि बेसेना 14.2 किल'ग्राम सिलिन्डाराव 852 राङाव सोलायनाय सोल' जादों। थाव कम्पानिया मुलुगनां बेसेननि सायाव बिथा खालामनानै दान मोनफ्रोमबो एलपिजिनि बेसेनखौ फोसावनाय जायो। बेनि सिगाङाव जानुवारियाव कम्पानिफोरा दिल्लीआव 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 7 रां खमायदोंमोन, जायजों बेखौ 1797 राङाव मोननो हादोंमोन। द'थि खौराङावनो दङ आसाम चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बे बोसोरनि एइचएसनि सेथि बोसोरारि आनजादखौ केनसेल खालामनो सुबुरुन होदों। आसाम चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बे बोसोराव हायार सेकेन्डारि एइचएस सेथि बोसोरारि आनजादखौ केनसेल खालामनो बोसोन होदों। 31 मार्चआव मोनसे फेसबुक लाइभ सेसननि समाव बिथाङा बुंदोंमोन दि एप्रिल एबा मेआव आनजाद खुंनाया फरायसाफोरखौ गावसोरनि एइचएस नैथि बोसोरनि फरायनायनि थाखाय बाङाइ सम होगोन। शर्माया बुंदोंमोन दि एइचएसनि बोसोरारि सेथि आनजादखौ उथ्रिनाय एबा फेलें जानाया सासे फरायसानि सोलोंथायारि दावबायनायाव गोबाङैनो गोहोम खोख्लैया। बिथाङा सेबाखौ बे बोसोराव आनजादखौ नागारनायनि बाथ्रा साननो खावलायदोंमोन। बिथाङा बावैसोनि आनजादनि पेपार सेरनायफोरखौ बिथांनि होदोंमोन। इयुननि जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानो खोथा होदोंमोन। बिथाङा सांग्रांथि होदोंमोन दि लिक जानायनि थाखाय दायनिगिरिफोरा गोख्रों राहानि मोगा-मोगि जानांगोन। बे आयदानि सायाव जोबथा थिरांथाखौ नेथ'नाय जादों। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। एसेनोसै।